बड'लेण्ड अट' ड्राइभार इउटुब चेनेल नोंथांमोन बयखौबो आं बरायग्रोबाय। बे समाव थांगासिनो बावखुंग्रि हाजो नायनो थाखाय, माने बेयाव दखान होगोन आरोना आंजों थाफानाय पेसेन्जारफ्रा दा थांगासिनो दखान होनो थाखाय बिसोरो थांगासिनो। दायो आङो फ्लाइअभाराव सफैबाय आरोना, क'क्राझार फ्लाइअभाराव बिसमुरिनिफ्राय नै डाइरेक्ट बारस'नाय लामाजों आं थांगोन। थांनानै दा मा नुलाङो, मा नुहैयो होजों आं नोंथांमोननो देखायनो थाखाय थांगासिनो। नोंथांमोना जायफ्रा बिदि नुफेर मोनै जायगा बेफोरखौ नायनो गोसो दंब्ला नोंथांमोना नायनो हागोन आंनि चेनेलनि गेजेरजों। फैदो बिदिब्ला थांगासिनो थानोसै। बिबारा जा मोजां बारदों। हांसोआ हा लामाखौनो हगाराखै हांसोआ नै। नै हांसोआनो लामा फैद' जोंसो रागा जोंलायदोंदां हांसोआनो। बावखुंग्रि हाजो सफैबाय नै जोङो, माने प्रग्राम जाग्रा जायगाखौ सफैबाय। इसेल' दंबावो नै, दा नैबे ससेखौ थांबानो मोनसिगोन आरोना। दा जों सहैनानै गारिखौ दोननानै हाग्रायाव एसे हाजोआव गाखोहैनोसै आरोना। नोंथांमोना हाजोआव माबायदि दखान होयो, माबायदि मा मोनजायो नायलांबाय थाबानो जायो। नै बेफोराव गासै माबा स्टेज प्रग्राम जागोन बेयाव। बे दखाना नै आवग्रिजोबना लाबाय जायगाफोर। सोरबाफोर दखान होफैनो गोसो दंब्ला माबार औ आवग्रिना लाजोब्बाय नै जायगाफोरखौ। नै बेफोरावनो हाजो गाखोखांनायनि उनाव बेयाव जानांगौ। नै लोगोफोर, जों सफैबाय बे हाजोआव नै हाजो गाखोनाय स्टार्ट जानाय लोगो लोगो दखान मोनो। ओमफ्राय नैबे साल बागान बियो साल बागान सिं गासैबो दखान जाजोबो। बे दखान होनो थाखायनो जायगा आवग्रिगासिनो। नैबे दिरुं खानानै दोननायफोरा सब जायगा आवग्रिना दोननाय गोजा। बेखौ नायनो गावबा गाव फसायनाय जायगाफोरखौ माने आवग्रिना दोनफैखाबाय आरो। ओमफ्राय बे थारिख सफैनाय लोगो लोगो बेयाव न' बानायफैसिगोन आरो ना। हाजो गाखोनायनि मेन रिजोनानो जाबाय बे हाजोआव मोनसे मन्दिर दङ आरोना, बाथौ मन्दिर। दा बेयाव थांनानै फुजा होयो, खुलुमहैयो आरोना। बोसोराव खनसे बे हाजोआव गाखोनानै बे मन्दिराव खुलुमहैयो आरोना। ओमफ्राय बेखौनो खुलुमफैयो मानसिफ्रा। खिन्थु गासैबो बेखौ मिथिया जानो हागौ, ओंखायनो जानला मोनला जौ लोंनानै फैलाबायो। लामा सामा बिदिनो जौ लोंना फैनो नाङा। बेयाव मन्दिरसो खुलुमफैदों नालाय मानसिफ्रा,
मन्दिरखौसो खुलुमनो फैदों हिसाबै जौ लोंनानै फैनो नाङा जाहाथे बे हाजोआव गाखोनायाव उसुबिदा जाया बेनि थाखाय जौ लोंनानै फैनाङा आरो जोङो दा आं थांगासिनो नोंथांमोननो देखायनो आंथ' गाखोनो हाखाया बिराद गोजौ बियो हाजोआ नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय नै बे लामा लामा गासैबो दखान जाजोबगोन आरो ना बेफोरजों दखान होजोबगोन लामाखौबो खोखाबाय नै लामाखौ दा आंजों फैनायफोरा दखानसो होनो फैदों दखाननि जायगा आवग्रिनानै दोनफैखासिगोन आरो ना हनै बे अन्थाइफोराव जिरायनानै आराम जौ लोङो मानसिफ्रा बेदर जायो जौ लोङो सेंग्रा सिख्ला बेरायनो फैयो बोसोराव खेबसे नङा होमबा औ नोंसोरलाय सोरजों फैगोन बिमाजों बिमा बिफाजों फैदोब्रा नोंस्रा सेकेन्डआव जाबाय बेयाव कम्पिटिसन जायो हाजो गाखोनायनि जाय सिगां सहैग्रोनो हायो जायफ्रा हाजो गाखोनायनि एक्सपिरियेन्स दङ हाजोआव खारनो हानाय एक्सपिरियेन्स दङ नोंथांमोना बे कम्पिटिसनाव बाहागो लानो हागोन आरो ना थांनाय बोसोरावबो उत्तराखन्डनि ना बबेनिबासो मोनलांदों आरो ना हाजो गाखोनो जोंनिफ्राय मोनाखै मानो होनबा बिराद हाजो गाखोनाय एक्सपिरियेन्स गोनां मानसियासो हायो नालाय जायफ्रा हाजो गाखोनाय एक्सपिरियेन्स दङ खारनो हायो जायफ्रा बेखौ मोनलांगोन आरो फार्स्ट प्राइजआ जाबाय 1 लाख आरो सेकेन्ड प्राइजआ 50,000 ना बेसेबां दां आं स्टेज प्रग्रामबो जायो बेयाव बाहागो लानो हागोन आरो ना एक्टर एक्ट्रेस बेरायनो फैजोबो नुवाखै जा मोजां हाग्राबो गैया माबो गैया साल दंफांनि सिं सिं पिकनिक जानाय बायदि जाफैयो बेयाव हाग्रा सिं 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 सिंनो हाग्राथ' नङा साल दंफां सिं सिं आराम सोरबा फेमिलि फैयो सोरबा लोगोफोरजों लोगोफोर ज' जाना रिजार्भ लानानै फैयो आरो ना दै गांनानै दै नागिरबाय जोङो बेरायबायना गोबाव जाबाय दा दै नागिरगासिनो नै मोनफैबाय नै जायगाखौ दै मोजांखा दैया औ दैया गुसुथारबो लाबाय ओं थौ बबेजों फैदों दैया ओरै फैदों मोसाफोर दङबा सिगां थांजायालै गथ'फोरखौ थांग्रोदों अन्थाइआ नै अन्थाइ बिदि अन्थाइ गिदिरखौनो नुवाखैमोन आं नै खांख्राइबो मोनो आरो आइ गोलैबायबो सेस सयथो बैयाव हमना थिखोलाय अन्थाइखौ बाब मा दङलै बेयाव खांख्राइ दोनगोन लांनो बैजों था बैजों गसंबाय था बा नुबाय हा बथल इंग्रि नै जों दै आन्दायबाय थानाया हाजोआव बहा इसोराबो माने दै दोनखायो आरो ना जिब जुनारनि थाखाय दै लोंनांगौ नालाय बिसोरनो गासैनोबो जगायना होखायोब्रा दैफोरखौबो नङा होमबा इसोरा नै फाग्लासो बिजों गादलिनगोन नामाब्रा थौ बैजोंबो हायो गादलिननानै गोलैजानो गिनांगौ आरो बे अन्थाइखौ सोर दैखोना दोन्दोंब्रा पेकिं होलायलायनायसो माथो ला होद ना दङ नामाब्रा नुबाय हा बेदरबो सावहैबावनांगौलै
सावगासिनोखा जोंनिया सावगासिनो दैयानो गोर साफा गुसुखा नैबे अन्थाइनि दैखौ लोंजायो आरोना बे बोहैनानै आइरनफोरा नैबे थाबोयो आरोना अन्थाइयाव सिथाबनानै दैयाल' बोहैबोनोसै ना गैयालै बिलाइया माबायदि मा बिलाइ नै नायनानै बिलाइखौ नायनो नागिरलाया आइयो माने माबा ग्लास बायदिसो ना अथे बिनि लोगोफ्रा नै गुदुं जियाव खाथियावबा नुवा आरोना गोजाननिफ्राय दैया माबोरै बोहैबोदों स' लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोफोरनो शेयार खालामना हो मिथिबाय आरो बेबायदि भिडिअ नायबाय थानो लुगैदोंबा साबस्क्राइब खालामना ला मानोना नैबे अट' ड्राइभार बिथाङा गोबां जायगायाव बेरायो नङा होमबा बाबुमोन आयौ मेल्ला जायगा नुनो मोनबाय थागोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बेल आइकनखौ थुनानै ला मिथिबाय बे जाबाय बावखुंग्रि हाजो ओइ जों गोजौ गोजौ थांबाय थाबाय लामाया बिजों नङामोन नामा हा लामाया बिजों नङामोन नामा आं आन्दायबावबायसो दै ओद थांजाबाय थालालै बिराद थांनो माबायालाय बिराद मोजां आरोना सिनारि अन्थाइफोरा नै बिदि गाखोलांबाय थानांगौ आरोना आयु बिराद खाथ्रा अ बेयाव दै फिल्टार खालामनानै दोनदों नामा सोरबा औ नंगौथ' आरो बेयो दै फिल्टार फैनाय नायनो नै जोङो बेसिम बे गोजौसिम गाखोबोबाय ना आरो थांबाय थानो हायो बेजों बाब बिराद गोलोमबायलै नै गोलोमजोबलायखाबाय हा बे साप्लाइनि दैखौसो लानांगौमोनब्रा साप्लाइनि दैया साबसिनमोन खोमा बोरै मोननांगौ ए नैबेजों बे माने नैबे पाइपजों साप्लाइ हरदों नै बेजों गोजौ हाजोनिफ्राय बेजोंनो ओरै फैनानै ओजों गाहायजों थांनानै गामिजों हरदों आरोना ओरै थांबावनोसै जामजोब्बाय जोंना मानसिफ्रा सानैल'सै साब्रै साबा सयजनाव हाजो गाखोनायाव बिदिनो जायो जामबोबाय थायो साबायाव साथामल'सै नैबेखौ बुंबा मोनगोन दैया बेखौ माबानो हायाना गोरा नङा नै होद खुलनांला औ आंथ' मेंबाय थांफिनसै नामा बेयावनो फिनिश खालामसै जारनिखौ नै हाजोआबो बिराद गोजौ जेबोआनो जायाखै आरोना ओमफ्राय इन्जय खालामनो हाबायमोन दा लोगोफोर फैनानै संक्रान्तियाव फैथारदो लोगो मोनलायगोन नैबे अट' ड्राइभार बिथाङाबो फैगोन मानसि लानानै मानसि रोगागोन जोङो गिनाङाब्रा बेयाव माबा गैया मैदेर मोसा जेबोआनो गैया नैबे मा फिथाइब्रा बियो मा फिथाइ लोगोफोर बेखौ सिनायो नामा जाजाग्रामोन नामा बुस्थुआलाय खोदोमथला नङालै माबासो ओंखारलांसै लोगोफोर ओंखारलांसै लासै लासै ओंखारलै ओंखारलांफिनबायसैलै जोङो बिराद इन्जय खालामबाय जोङो
बेरायबाय बिराद मोजां मोजां सिनारि नुबाय नोंथांमोना नायनोबा फैबानो जाबाय आयु नै दंफाङा माबायदि अबस्था गैया बेहा हायानो गैया आरोना नैबे अन्थाइ सायावनो रज'फ्लांबाय मा खालामनो बेगरा बेयाव अन्थाइ सायावनो गोलैना थाबाय नालाय बेगरा दाथ' उफाय गैया बेखौ रावबो बोथ्रोदनाबो होआखिसैला गोरलैयावनो माबाना होनांगौमोन दाथ' हानाय नंला एसे हागोन नामा नायलाय हानाय नङा ना आयु रोदा दानस'बाथ' आरो थैगोन माबा रानलांसिगोनसो रावबो बोखारखानाय नङा बेखौ वा हाथ्रालै आयै नुबाय सेस गोलैबायमोन ओंखायनो चलो जोंना नै सासेया गोलैबायमोन दे नोंसोर मा खालामफैदों नै बेबो अन्थायावनो रज'नांबाय नै जोंहा खेबखांबाय दासिमा बेरायनाया लोगोफोर बोराय बुरै सेंग्रा सिख्ला जेबो खोथा गैया बेरायनांगौ इन्जय खालामनांगौ लाइफआ खनसेल'सो नालाय ओंखायनो लाइफआव खनसेल'सो नालाय बेरायनांगौ समखौ मोनखाया नालाय नोङो सम मोना होननानै बेरायाबा बिदिनो लाइफआ बिदिनो जोबलांगोन नङा होमबा ओंखायनो बेरायनांगौ सासेयाव हनै लाइट होलायलायबाय नुवाखै लामाखौ बेबो इउटुबारसो नै इउटुबार बिथां हाब गोबावनि उनावसो लोगो मोनबायलै सोलिगासिनो ब्लगा बोरै सोलिगासिनो नोंना बिराद गोबावनि उनाव गावनि ब्लग बानायनायाव बिराद बिजि दं रायलायलायाखै अन्थायानो थरसेबो दैखोना लांजाया ओरैबायदि गिदिर गिदिरखा